दिथागिरिफोरखौ लाफानानै फरायनायजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि लानानै आलासि हिसाबै नुजाफैनानै गथ'फोरनि फिउचारनि सोमोन्दै बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रि बेवहाय दिनै 2025 इं मायथाइयाव मेट्रिकआव पास जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे फोरबो लोगोसे दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे जथुम हाबाफारि लादों। थ' हाबाफारियाव फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। साननैसो सिगां मेट्रिक पास जानाय जोंनि फरायसाफोर बिथांमोनजों रायज्लायनो मोनना गोजोननाय मोनदों। गारजेनफोरनो माखासे मानि खोथा बुंनानै गोजोननाय मोनदों। फरायसालियाव गासै 380 फरायसाफोर दं। एबाउट 400 स्टुडेन्टफोर दङ। 400 स्टुडेन्टआ बिसोर साफ्रोमबो जोंनि नैबे ओनसोलनि बा जोंनि न'खरनि जिहेतु फिउचार इयुन थ' बिसोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय कुवालिटि इडुकेसन होनांगौनि थाखाय जों बिगोमाफ्रा मा बिबान दङ थ' बेफोरखौ बिगोमाफोरजों रायज्लायनो मोननानै एबा बिगोमाफोरनि सिगाङाव बुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा बेबायदिनो जोंनि फरायसाफोर बे फरायसाफोरा जे फरायनायजों लोगोसे गावनि आखल आखुखौबो मोजाङै दानानै लानांगौ। थ' बेफोर खोथाखौ फरायसाफोरनि सिगाङाव बुंनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानोना एखनब्ला जोंनि थासारिया जोंनि गथ'फोरखौ गाज्रि लामाथिं लानानै थाङो। जाय समाव जोंनि फिसाफ्रा गावनि इयुनखौ दानांगौनि थाखाय खामानि मावनायनि सम, बेबायदि समावहाय जोंनि फिसाफ्रा हरखाब गाज्रि लामाथिं थाङोब्ला निस्सय न'खरजों लोगोसे गावबा गावनि जिउआबो इयुनावहाय जोबस्रांहोयो। थ' बेखायनो बे गथ'फोरखौ जोंहा जे फरायनायजों लोगोसे गोग्गो आखल आखुखौबो जे दाना लानांगौ दङ आरो गोग्गो आखल आखुखौ जोङो माबोरैजाय दानानै लानांगौ, दा बेफोरखौ फरायसाफोरजों सावरायनो मोनबाय आरो गारजेनफोरजोंबो रायज्लायनो मोनबाय। बिसोरनि सिगाङाव बुंनो मोनबाय जे जोंनि गथ'फोरखौ मोजां आखल आखु दानांगौनि थाखाय जोंहा मा बिबान दङ। थ' बेफोर गासैखौबो गारजेनफोरजों सावरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। दा लेंहरनायनि थाखाय बड'लेण्ड एकाडेमिनि प्रिन्सिपाल बा बिथांमोननि स्कुल मेनेजिं कमिटि बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरगोन आरो बेखौनो आसा खालामगोन जाहाथे बे फरायसालिनि गेजेरजों बे ओनसोलनि जोंनि इयुन जोलैफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोनबाय थानो हायो। फैबाय थानाय समाव गथ'फोरनि फिउचारा जुदि सासे जाफुंसार फरायसा जानांगौब्ला माबायदि हार्डवर्क खालामनांगौ आरो लोगोसे गार्जेनफ्रा माबायदि दिथा खालामनांगौ होननानै नोंथाङा बेफोरखौथ' मिडियायाव बुंबाय थानांगौनि गोनांथि गैया। जायखिजाया बेवहाय फैनानै बेफोर खोथाखौनो रायज्लायबाय गार्जेनफोरजों जे जोंनि गथ'फ्रादि जानो हायो बा गथ'फोरखौदि जों खालामनो हायो। साफा गुनि गियानि मानसि, साफा लेखा गोरों मानसि, बिसोरखौ साफा डक्टर, इन्जिनियार, साइन्टिस्ट बा जोंनि जाथिनि दैदेनगिरि जे खालामनो हायो। दा खालामनो हायोब्ला जोङो बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानांगोन बा माबोरै जोथोन लायोब्ला जोंनि गथ'फ्रा जानो हायो। बेफोरखौनो गार्जेनफोरजों रायज्लायबाय, फरायसाफोरजों रायज्लायबाय। एसएसएलसि आनजादाव उथ्रिसारनायफोरखौ लानानै दिथागिरिफोरजों लोगोसे बरायनाय आरो बान्था राननाय नोंथाङा सासे फरायसालिनिनो मासिगिरि जानानै मा बुङो? आसामनि सेबाजों खुंजानाय जे मेट्रिक आनजाद, बे मेट्रिक आनजादनि फिथाइखौ 2024 आरो 2025 बिनि फिथाइखौ जोङो थांनाय बावैसो जोङो मोननो हादों। आरो बे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय जे फरायसा फरायसुलिफोरखौ बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों 6थि बरायनाय आरो बान्था गथायनाय हाबाफारि, लोगोसेयैनो 7थि देथागिरि मेल, बे मेलखौ जोङो गाहामैनो गाहाम जों खुंफुंनो हाबाय आरो जोङो बेखौनो खोब गोजोननाय मोनदों। देग्लाय जोंनि बड'लेण्ड एकाडेमियाव 8 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा बे मेट्रिक आनजाद होगिरिफोरनि गेजेराव 8बो 100% पास जानाय जों बेखौ मोननो हादों। जोङो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जागायनानै देग्लाय जोङो 6थि खेबनि थाखाय जोङो मेट्रिक आनजाद होनायखौ जोङो मोनदों आरो बिनि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो बोसोरावनो जों बेबायदि जाफुंसार जानाय 100% जोङो पास जानाय बे फरायसालिनिफ्राय जों मोनबाय थादों। आसा आरो मिजिं खालामो जोङो बेबादिनो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गावनि जे रोंगौथि, गावनि जे हारोंथाइ, बेखौ दिन्थिनानै फैबाय थानाय समाव बिथांमोना निस्सय गावखौ दानायाव जेब्लाबो आवगायलांगोन, आं बेखौ मिजिं खालामो। आं बेखौनो बुंनो खावलायदों जे जाहाथे जोङो मोनसे थांखि लानानै जेरैबायदि जों बे बड'लेण्ड एकाडेमिखौ जों गायसनदों आरो बे थांखि आरो नोजोरा बेनो जे बर' बिजोंनि फरायसालि गायसननानै जोंनि बर' बिजोंखौ फोथांनाय, फेदेरनाय, फुवारनाय,
गेरेमसा खालामनाय आरो बिनि गेजेरजों जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैखौ साफा साफा सुबुं दोहोन आरजिनाय बे थांखिखौ लानानै जों जेब्लाबो मावबाय थादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा जोंनिनो मानास सेरफां एकाडेमिनि जोंहा गोरायुं लोगोसे जोंनि सासे बर'नि मुंदांखा बावखुंगुर जोंहा फैला जे बरगय बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद बिनि दैदेनगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों जोंनि फरायसा बिथांमोनखौ जोङो गाजा गोमजायै जों बरायनो हादों आरो बाहाय गोबां जोंनि फरायसा फरायसुलिफोर दिथागिरिफोर बाहाय बाहागो लाफैदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बेबायदिनो हाबाफारिखौ लांबाय थानो हागोन बेखौ जों इसोरनिसिम जों आर'ज गाबो दिथागिरिफोरखौ लाफानानै जोङो सेथि खेब मेला जोबलांबाय दा फरायसाफोरखौ माबायदि जोथोन लाजानो लुबैयो दा जोंनि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों बेखौनो जों खावलायगोन जे जोंनि फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ साफा साफा डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारार IAS अफिसार IPS अफिसार खालामनांगौनि थाखाय जोंनि फरायसायाल' फरायनांगौ बेखौ जों सानाखै बिनि गुदियाव जोंनि बिमा बिफाया स्ट्रं मोनसे रल मोनसे रेसपन्सिबिलिटि लानानै जुदि गावनि फरायसाफोरखौ बा गावनि फिसाफोरखौ जुदि सामलायनो हायोबा निसय जोंनि फरायसाफ्रा जाफुंसार जायैनि जेबो मानि थाया आरो बे फरायसाफ्रा निसय 100% जाफुंसार जागोन दा बेनिखायनो जोंनि बिमा बिफानि रला जोबोद गिदिर आरो बे बिमा बिफानि गेजेरजोंनो न'खरनिफ्रायनो जोंनि फरायसानि जे फरायनायनि जे जागायजेननाय बेयो जागोन आरो बेखौ मोजाङै जुदि लांनो हायोबा फैबाय थानाय समाव गावनि फिसाया बा जोंनि फंबाय बिनानावमोनहा डक्टर इन्जिनियार जानो हाया बे माब्लाबाबो जानो हाया जों बेखौ जुजिनानै जों बेखौ अभारकाम खालामनानै निसय जोंनि थांखियाव जों निसय सौहैनो हागोन दा बेनिखायनो जोंनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि दिथागिरि बिथांमोनहाबो गाव गावनि रल एन्ड रेसपन्सिबिलिटिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो मावफुंनो हायोबा निसय जाफुंसार जागोन आं बेखौ मिजिं खालामो बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा